मोननै जायगायाव क'क्राझार आरो डिमाकुसियाव सेमि फाइनाल जागोन आरो बिनि उनाव 22 तारिखआव मसलपुराव थार्ड प्लेसनि थाखाय जागोन दा बिनि उनाव 23rd जि क्लोजिं सेरेमनि एबा फाइनाल गेमा क'क्राझाराव जागोन जेराव चिफ मिनिस्टारा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन जोङो फार्स्ट ISPL खौ खुंनानै जोंनि मोन्दांथिया जोबोद क्लियार जादों जे गमामायैनो बड'लेण्डआव फुटबलनि थाखाय जोबोद मोनसे गोख्रों मोनसे जोङो थासारि दङ आरो बे थासारिखौ मोजाङै बाहायनो हायोब्ला जोंनि ओनसोला जोबोद जौगालांगोन स्पर्ट्सआव आरो बिसेसके जोंनि जायफोर प्लेयार्स बिथांमोना नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय मोजां सुजुग मोनगोन दा बेनिखायनो नैबे ISPL नि उनावनो जोङो मोनबा फुटबल एकाडेमि गायसननायनि जि प्लेनिं बेखौ आरोबाव मोजाङैनो जोङो बेखौ प्लान खालामगोन आरो देग्लाय बोसोरावनो फ्राय जोबनायथिंजाय डिसेम्बराव गंनै जायगायाव जोङो फुटबल एकाडेमिखौ स्टार्ट खालामगोन आरो 23rd आरोबाव गंथाम गासै गंबा फुटबल एकाडेमिखौ जों स्टार्ट खालामगोन खिन्थु भलिबलनिख्रुइ फुटबला जोंनि जायगायाव जोबोद पपुलार आरो जोंनि प्लेयार्सफोरा गेलेनानै जोबोद मोजां मोनो दा नंखायनो फुटबलखौ जोङो मोजाङैनो अर्गानाइज खालामनो हायोब्ला बेवहाय गोबां अनजिमानि जोंनि लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लानो हागोन आरो बेखौ जोङो जोंनियावबो मोनसे मोजां FC नि गोनांथि दङ जायनोखि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो हायो दा बे FC नि थाखायबो जों सिन्था खालामगोन आरो मेक्सिमाम जोंनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन जायगायाव ट्रेनिं होनानै जाहाथे इन्डियानि गुबुन गुबुन FC फ्राव गेलेनो हायो आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो हायो बिनि थाखाय बेखौ नायथारनो गोसोबा नायनो हायो लाइमोनफोरखौ खावलायनायनि सिगाङाव आं नैबे बाथ्राखौ बुंगोन दिनै BTC गभर्नमेन्टआ बा BTR गभर्नमेन्टआ जाय हाबाफारिखौ लादों थारैनो बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद थुलुंगाथाव जादों मानो होनना बुङोब्ला जों मिथिगौ जोंनि नर्थ इस्टआव दि मोन 6 सिडुल दं बे बाथ्राखौनो जानांगौ गोबाङानो मिथियामोन दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय लोगो लोगो जोंनियाव जे मोन 6 सिडुल दङ बेखौ जों मिथिनो हादों लोगोसेनो मोन 6 सिडुलनि गेजेराव मरेल कालचार हिउमेनिटि जों बेखौ एक्सचेन्ज खालामलायनो मोन्दों आरो जोंनि गेजेराव जिखिनि थाखोमालायनाय टेलेन्ट खेलायावनो जा कालचारावनो जा बेखौ जों दिन्थिलायनो हादों बेखायनो आं BTR गभर्नमेन्टखौ गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेराव नैबेखौ आं जोबोद बाख्नायगोन लोगोसेनो जों नुदों गोबां गिदिर गिदिर मेला जौ जुवा बेफोरखौ जों नुबोबाय दङ बेफोरजों जोंहा गोबां खहा जाबाय दङ नाथाय जोंनि नैबे हाबाफारिया जोंनि समाजनि लाइमोन जिखिनि लाइमोन जाखांफुनाय बिसोरखौ जोबोद थुलुंगा होननानै आं फोथायनाय दङ गेलेनाय आरो हारिमु बे मोननैजों नोंथाङा हारिसानि गेजेराव खौसेथि फैयो होननानै सानो 100% हारिमु आरो कालचार बे मोननैजों समाजनि गेजेराव जोबोद मोजां गोहोम खोख्लैयो मरेल देहा जिउनावनो बेयाव मोननैबो दोलोआ गोख्रों जोबोद मोजां गेलेयो BTR नि टीमाबो लोगोसे कार्बि आंलं बिथांमोननि टीमाबो जोबोद मोजां गेलेयो दिनै आं मिजिंथिदों बे डिमाकुसिनि मिनि स्टेडियामाव जेसेबांखिनि रायजोफोरा बाहागो लाबाय रोजा रोजा रायजोफोर बाहागो लादों आरो फैगासिनो दङ बिथांमोना जोबोद मोनसे मोजां गेलेनाय बेखौ नुनो थांगासिनो दङ बेबायदि बानजायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव थानाय माने जि एना-एनि गोसो मोनसे मोननानै बेयो खौसेथियाव फैगोन होननानै सानो मानसिनि गोसो जाय मानसिया सानफ्रोमबो नेगेटिभ सानो बेयो माब्लाबाबो पजिटिभ दिगखौ नुवा बे सानफ्रोमबो नेगेटिभखौनो नुयो आरो जाय मानसिया पजिटिभ सानो बे मानसिया सानफ्रोमबो पजिटिभखौनो नुयो दा जोंनि गेजेराव दोलो संगठननि खोथायाथ' दोनथ' गोबां मानसि ओंखारबाय जायफोरा नेगेटिभ एटिटिउडजों जोंनि समाजखौ नायो गावखौल' दैदेनगिरि गावल' लिडार गावनियाल' जायो बिदि माखासे बुंग्रा थाबाय बिसेसकय जोङो ससियेल मिडियायाव नुयो जोंनि चिफ सारनि पेजआवनो होन बा जोंनि मिडिया गोबां मिडिया दङ जोंहा बे मिडियाफोरनि पेजआवनो होन मोजां कमेन्ट होनायफोरखौ जोङो नुवा बे माने समाजनि गाज्रि दोलो बा सरकारनि नङा बेयो समाजनिनो बेबायदि मानसिया हेंथा दा नैबायदि गेलेनायाथ' कुनु दोलो राजखान्थि संगठननि खोथा थाया जाथि बरननि खोथा थाया गेलेनाया जाबाय खौसेथिनि नेरसोन गेलेनाया जाबाय जौगाथिनि नेरसोन गेलेनाया जाबाय गोजोननि नेरसोन दा बे गोजोन थानायनि थाखायसो जों दिनै जोंनि BTC आव
गिबि खेबनि थाखाय जोङो सा सानजा भारताव थानाय 6थि फारियानि काउन्सिलफोरखौ लानानै जोङो बे जोलुर गेलेनायखौ होनो हाबाय गोजोन गैयाबाथ' बिथांमोनाबो फैनाय नङामोन दिनै मिज'रामनिफ्राय मोनसेबो हान्जाया फैनाय नङामोन गोजोन गैयामोनब्ला कार्बि आंलंनिफ्राय डिमा हासावनिफ्राय मेघालयनिफ्राय मोनसेबो हान्जाया फैनाय नङामोन दिनै जोंनियाव गोजोना फैबाय आरो गोजोन थानायनि थाखायनो दिनै जोंनि गेजेराव बे गेलेनाया खुंनो हादों आं बेखायनो खावलायगोन जाहाथे बयबो नेगेटिभ एटिटिउडखौ नागारनानै मोनफ्रोमबो माने आयदायाव जाहाथे राजखान्थिखौ इसु हिसाबै लायालासिनो बयबो जौगानायनि दिखाव जों खामानि मावनांगोन दिनै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाया संस्थापन मोनाखै दिनै मोनाखै होननानै जोङो सोरखौबा कमप्लेन बा सोरखौबा जों नेगेटिभ एटिटिउड लानानै खोथा बुंबाय थाब्लाल' जानाय नङा माखासे खामानिखौ जों सरकारनि सायाव हगारना होनांगोन सोनारनांगोन नाथाय माखासे खामानिखौ गावनो मावनांगोन दा बेखायनो आं खावलायगोन नैबे गेलेनाया जोंहा खौसेथिनि मोनसे नेरसोन आरो जोंनि सा सानजा भारतनि जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायाव थुलुंगा होनाय आरो बिथांमोनखौ गोजौ गेलेनायसिम लांनो थाखाय बे जोङो